কফি গছ এনেকৈ ডাঙৰ হয় আচ্ছা ৰঙা হৈ যায় हेलो गाइस अनि एन्ड पब्लिश ब्लग युट्युब चेनेलाव नोंथां सानफ्रोमबो बरायहरनाय थाबाय साबायखर दान्दिसे नायलांदो जायफोर नायनो गोसो दं नोंथांमोना नायलांदो दान्दिसे आं मोनसे ओरै गोदान भिडिअ लाना फैदों এবার সব কফি গছ না কফি গছ কফি দংফাং itu আৰু ডাঙৰ হ'ব itu আৰু ডাঙৰ ৰঙা হৈ যায় কফি দংফাং বিয়ে কাটটা নয়ে আচ্ছা फिथाइया आरो एसे देरबावगोन बियो गिदिर जागोन गिदिर जानानै मोनगोन रागोन आচ্ছা हरु होय साव डाङर रङा बाहाय जानाय जाबाय आচ্ছা नैबो नैबेयाव बरियानो नै थुब्रा बिदि थायो कफि दंफाङा कफि दंफां नुफेराखै बिथांमोना बेखौ नायनानै लानो हागोन आरो बुजिनानै लानो हागोन कफि दंफाङा बेबायदि जायो बियो काजिरङानि उल्था साइडजों कार्बि आंलं डिस्ट्रिक्ट गोलैयो जों बेयाव एसे हाबफैदोंमोन बेहाय कफि बागान दङ बे कफि बागानावनो जों दसे बेरायबाय आरो पार्क दङ लबार बागान बिथिंजाय जोङो एसे थांनानै फैबाय लोगोसे जों दा थांफिनगासिनो दङ थेंक इउ थ' लोगोफोरा नायलांदो लबार दंफाङा माबायदि कफि दंफाङा माबायदि कफि लबार बागाननिफ्राय फैबाय जोङो बिलकुल कफि दंफां बियो नैबे गोसोम गोसोमा नै फिथाइ गोजा नै फिथाइ गोजा लोगोफोर नायलांदो जोंनाया औ गोदोनि मैसो गारि नै बेफोरो नायलांदो आरो नैयाव माखासे जि जोम दङ बेग दङ कार्बिनि माखासे गाननाय जोमनायफोर दङ आरो बिनि माखासे बेयाव ग्रिन टि होनानै दोनजायो एसे आवगायलांनि बायफैफिनगोन नङा होमबा